फैबाय होननानै आरो नों बबेबा जायगायावसो बेरायलांदोंमोन। आं नोंखौ लोगो मोननानै लानानै फैयामोनब्लाथ' दिनै बेफोरबायदि गोमोथाव जाथायखौथ' मोननाय नङामोन। अनुष्का लोगो, आं नोंखौ माखासे समफोराव माखासे गोरोन्थि बुजिनानै दङमोन, नाथाय नों आंनि साननाय बायदि एसेबो नङा। नों थारैनो सासे जोबोद मोजां सैथो लोगो। इसा आइ, मानो थाथ'बाय थाखो? फैदो, रोननि खाथियाव फैदो। औ इसा, हनै रोना अननाय नोजोरजों नोंखौ नाहरगासिनो। बियो आखाइ फारनैजों नोंखौ लिंगासिनो आंनि सेराव फैदो होननानै। इसा, थांदो रोननि खाथियाव। इसा, आंनि खाथियाव फैयाखै मानो नों? आंनि खाथियाव फैदो। रोन, एथ' गोबावनि उनाव दिनै नोंखौ आं सेराव मोनसिगोन। इसा, बेसेबांबा गोबाव नोंनि गोजानाव दङमोनब्लाबो, आंनि थाइनै मेगना नोंखौ नुवाखैमोनब्लाबो, आंनि गोसोआ, आंनि गोरबोआ आरो आंनि अननाया नोंजोंनो दंफैबाय थायोमोन। आबै। औ आबै इसा। आबै, एथ' गोबाव दुखुजों बुंफबनानै दङमोन आंनि जिउआ, आरो माब्लाबाबो सानाखैमोन जे आंनि जिउआव बेफोरबायदि गोजोननाया फैफिनगोन होननानै। आरो आं आसा हगारबायमोन रोनखौ आं लोगोआव मोनफिनगोन होननानै। आबै, मानो बिदि साननानै गावखौनो नार्भास खालामबाय थाखो नोंलाय? मिथिखागौ आङो रोना सानसे फैफिनगोन आरो नोंनि जिउआव सानसे गोजोननाया फैफिनगोन होननानै। नाथाय जों राहा गैयैयावसो जेबो खालामनो हायाखैमोन। नाथाय गोजौनि गसाया जोंखौ नायगासिनो, जोंनि दुखुखौ। गसाया नायना थानो हायैनि दिनै गसाया गावनो जेंनाफोरखौ सुस्रांजोब्बाय आबै। आबै इसा, रंजानायनिसो सम फैबाय, गाबबाय थानायनि नंला। थांदो, आबौ रोनखौ रुमाव लानानै थांदो आरो सुखु दुखु रायलायहैदो। थांदो थां, लानानै थांदो आबौ फिसाखौ। आबै। औ आइ, फैदो, रोनजों फैदो। मामा। औ इसा, दे बिदिब्ला आंबो थांनोसै। नोंबो थांनोसै? औ थांनोसै। रोनखौनो सिन्था जाहरदोंमोन, न'आव सफैहाबायनो हायाखै। दा नोंसोरखौ बेफोरबायदि जमा नुनायखायनो आंबो जोबोद मोजां मोनबाय। थादो दे, उनफोराव लोगो हमलायसिगोन। दे अनुष्का, बिदिब्लालाय उनाव लोगो हमलायसिगोन। थांदो दे। रोन, थौदो सिङाव। सोरांस्रि, ओंखाम ओंख्रि संनो होयोब्ला इसाखौ नायनांगौ होननानै सङालासिनो थायोमोन ना? दाथ' इसानि खोथानो फंसेबो बुंनो मोनला, मानोना रोना इसानि खाथियाव फैबाय। बियो दा मोजां जाबाय आरो दा बेयावहाय जेबो जिंगासिनांगौ खोथा गैला। औ, आंबो गोजोननाय मोनबाय। इसानि थाखायनो आङो मावनो दांनो न'खरनि फारसे सिन्ताखौनो होनो हायाखैमोन। दिनैनिफ्रायसो सिन्तायानो एसे रेजें जानाय बायदि मोनबाय। दिनैनिफ्राय आङो न'खरनि गासैबो खामानिखौनो गोसो होनानै मावनोसै। दे, नोंसोर रायलायलायबाय थादो, आं दुगैहैनोसै। नों दुगैनोसै? दुगैनानै लादो, सान्दुं थानायावनो दुगैदो। बेलासे बेलासे दुगैनो नाङा आरो खर'बो लोबनो नाङा। बिहामजो, नों दायो दुगैनोसै? दाथ' गासैबो दैयानो गुसु गोजा। नोङोथ' दुगैनो दै गुदुं नांगौमोन ना? आंथ' न'आव दै गुदुंजोंनो दुगैयोमोन। आं जे साननैसो न'आव थादोंमोन ना, न'आव आइया आंनो सानफ्रोमबो दै गुदुं फुदुंनानै होयोमोन। नाथाय दाथ' बेयाव आंनि आइ गैया, बेयावलाय आंनो दुगैनो थाखाय सोर दै गुदुं फुदुंनानै होगोन? बेयाव आं दै गुसुजोंनो दुगैनोसै। दै गुसुजोंनो दुगैनो हाखागोन आं। आयु, दै गुसुजों दुगैया?
गथ'आ निम'निया जाहैगोन, गथ'आ जन्दिस हमहैगोन, गथ'आ उदै सिङावनो लोमजागोन। नाङा नों दै गुसुजों दुगैनो मोना, दै गुदुं फुदुंगोन ना? आयै जेबो जायादां माथो, आंबोसो इसानि समाव दै गुसुजोंनो सानफ्रोमबो दुगैबाय। आंथ' सान हर आथिं सुनाय, आखाइ सुनाय, खुगा सुनाय, मोखां सुनाय, जि सुनाय, दुगैनाय, खर' लोबनाय गासैयावबोथ' दै गुसुखौनो बाहायदों। थेवबो माथो आं बेफोरबायदि जेबो प्रब्लेमखौनो मोनासै। जेबो नङा, बेफोरो मोनसे गावनि खुगाजों बानायना लानाय, मेलेमजों साननानै लानाय बे मोनसे सर'सो। औ सर', आंबोसो नोंखौ बुंखायोमोन माथो दै गुदुंजों दुगै होननानै। नोंबोथ' बै समाव बिदिनो बुंनानै दै गुसु बाहायबाय थाबाय। बे गथ' जानोसै समावसो मोननो दा बान्थाया। मानोथो नर्मेल खालामनो हायाखै? मानोथो सिजारिन खालामनायनो गोनां जाखो? उल्था बुंदो बेयाव। थां दै गुदुं फुदुंहैथां दोखसियाव। नाङा सोरांस्रि, दै गुदुं फुदुंनो नाङा। बयहाबो गावनि खामानियावनो बेस्थ' जानानै थायो। आंनि थाखायलाय मानो मावनो? नाङा, फुदुंनो नाङा दे। आं दै गुसुजोंनो दुगैगोन। थांदो खामानिफ्रा मावहैदो। आयै नोंबो थांदो, नोंनि खामानियाव नांहैदो। आं दसे आराम लानोसै। औ बिहामजो, नों जेबो दामाव। आरो नोंथ' हरै लालमहनखौ जायाखैना? जादो। माबा मोनसे नांगौ जायोब्ला आंनो खबर हो। बे सोरांस्रिजोंबाथाय जेबो जाया, मानसिखौनो नायनो जाहालावला आङो। बे गुन्दा सानैयालाय हमना मोनखोना मोनासै रोनखौ? मोनखायाखै बियो, बेनिखायनो दाबो नुजाफैयाखै। साल्ला, दाना मा जाबावनांगौ जाखो? हमना मोनखानाय नाखौनो दैयाव हगार हरफिनबाय। बोरैबा जुदि केस टेस्ट होयोब्ला मा जानांगौ जाखो? साल्ला, बे गुन्दा सानैया ओरैनो फुसिगारदोलां बिसोरखौ। होआथ' आं बिसोरनो दरमाहा। जागारनायफोर थमफ्ला नुजाफैदों। बहाथो मानसिया? गैया बस, मानसिखौ जेरावबो नागिरबाय, मोनबोआसै। थेवबो मोननो हायासै। मोनथिखागौ आं नोंसोर मानसिखौ मोननाय नङा। मानसि सासेखौनो हमनानै होसोनो हाया, बेखार मानसिफोर। थौदो। आं आइ आरो आफाखौ नासयनानै जादों नामा? गैयाथ'। आं बिसोरखौ नासयनानैबोथ' जायाखै। जि मैगं थाइगं होफैयो, जि थाव संख्रि होफैयो, गावसोर होफैनायखौनो संनानै जाहोदों। आंबोथ' बेखौनो जादों। आंथ' फंसेबो खोथायाव बाराखैदां माथो बिसोरनि। अब्लाबो मानो आइया आंखौ दिने एसेबो नायनो हालांला? गावखौनो बेबायदिसो मोनबाय आं। बे न'खरनि बिहामजो नङा, बे न'खरनि रुवाथि बायदिसो मोनबाय आं। बिहामजो आरो बिखुनजोनि सोमोन्दोआ जेरैबायदि गोदै जानांगौ, बेबायदि गोदैखौनो जाला माथो। माबा बिहामजो आरो बिखुनजोनि सोमोन्दोआनो बिहारि बायदिसो जालायलांनो हमबाय। मानोथो बेबायदि जाखो? जियानो जाया, आं बिदिनो सैसोनानै थैनानै थांनोसै। नाथाय आंनि फिसाजोनि जिउआव, आंनि फिसाजोनि संसाराव जि जेंनाया गोसोम दाखा जोमैया साग्लोबदोंमोन, बे गोसोम दाखा जोमैया सुस्रांबाय। बेनो थोबाय। आंनि जिउआव जानाय बायदि फिसाजोनि संसारा माब्लाबाबो दाजाथों। हे गसाइ, आंनि फिसाजोनि संसारखौ नों नाय। बिहामजो, बिहामजो, नोंनि मेगनाव मानो मोदै? नङाथ'। आफा, बहा मोदै? मोदै नङाथ'। आंनो नुथारदों नोंनि मेगनाव मोदैसो। बिहामजो, आं गावनि अफिसाव खामानिजोंनो बिजि जानानै थायो। आं दिनै नोंसोरखौ माब्रै दं, मा नांगौ, मोनदों मोना, मोनजादों ना मोनजाया, बेफोरखौ खबरखौनो लानो सोलाबला। ओरैबायदि बिजि जाबाय आं, गासैबो सान्थि उन्दुलांनोनो हायै बायदि। आफा, जों जोबोद मोजाङैनो दङ। नों जेबो जिंगा दासै। नोंनि खामानियावनो नांथाब। जानजियाव दैहुआव दै लानानै बहाथो थांनो नागिरदों नों? आं बोरै बुंनो आफानि सिगाङाव जे जोमैनो दुगैनो थाखाय आं बाहेराव दै गुदुं फुदुंहैनो नागिरदों होननानै। बिहामजो, दैखौ बहा लांनो नागिरदों? ओंखाम संग्रा जायगायावनोथ'
नांगौखिनि दै फेसिलिटि खालामनानै होखादों। बाहेराव दै लांनायनि बा लाबोनायनि जेबो गोनांथियानो गैया। मानोथो दै रोगादों? आफा माबा आइया सानजौफुआव मोसौनो दै होनो बावगारदोंनो, बेनिखायनो आं मोसौनो दै हैनो नागिरदों। सानसे गांसो जायोना, मोसौफोराबो दै गाङो, बेनिखायनो आं मोसौनो दै हैनो आफा। दे बिदिब्ला हैदो थां। सोरांस्रि, मानो बिदि नायदों? गाहायाव खनसे, गोजौआव खनसे। मा आंनि उदैया देरनायखाय आंखौ नायनो हामा नुदों नामा? नङा, मानो बिदि बुंदों जाम्बि? हिन्जाव माहारिफोरा, नोंबो आंबो गासैबो हाबा जाखांनायनि उनाव बेबायदि उदै गिदिर महर लाखायो जेब्ला बिमा जानो हमो। नाथाय नों मानो फैखो? जोमै, नों मानो थाबायबाय थादों? दलद थाना, माबाफोर नांगौ बुंब्लानो जायोना, आं दङ ना? सोरांस्रि, आंनो जेबो नाङा, आरो नांगौब्लाबो आं गावनो लागोन। आंबोथ' बे न'खरनि बिहामजोसो ना। आं बे न'खरनि आलासि बा माबा मोनसे आंखौ जोथोन लानांगौ बे खोथा नङा। नोंगौ, बेयाव आं जोथोन लाजानो फैदोंमोन, नाथाय बेयाव आंनि मेलेमाव गोबां बाथ्राफ्रा हाबनानै दङ, आरो बे बाथ्राफ्रानो दिनै आंखौ सौगासिनो, बुंगासिनो। औ, नोंनिबोथ' न' दा। सोरथो बुंदों नोंनि न' नङा होननानै? बेयाव आंहा जेसेबां पावार दङ नोंहाबो दङ। नोंहा बाराब्ला आंहाबो बारा, आंहा खमब्ला नोंहाबो खम। सानैबो जों बिहामजो, जों अनलायलायनानैसो थानांगौ। औ सोरांस्रि, नों सैथोखौनो बुंदों। आरो बे जानजियाव एथ' गिलिर दैखौ लानानै बोरै गसंनानै दङ नोङो? बे दैखौ नों बहा लांनो नागिरदों आरो मा खालामनो? नोंनो दुगैनो थाखाय आं दै गुदुं जानहैनो नागिरदों। बुरजा मानि नांगोन ना दैखौ? न' सिङाव गेसाव दैखौ फुदुङोब्ला गेसा गोबां थांगोन। बेनिखायनो आङो बाहेरावनो अर सुदों। बेयावनो आङो दै गुदुं फुदुंहैनो, नोंनो दुगैनो थाखाय। नाङा सोरांस्रि, आंनि थाखाय एसेबां खामानि मावनो नाङा। आरो नों दे एसेबां आंनि दायखौ बानस'नानै लायो, आं खोनाजोबदोंथ'। दिनै बिहावनि सिगाङाव नोङो आंखौ बानस'नानै लाबाय। आंनो दुगैनो थाखाय दै गुदुं फुदुंदों होननानै बुङोमोनब्ला दिनै बिहावा आंखौ मा सानगौमोन? हाबाब, सोरांस्रिया जोमैनि दुगैनो थाखाय दै गुदुं फुदुंदों, मा सिल्लासि सिं सिं बाथ्रा होननानै बिहावा सानगौमोन। नाथाय नोङो आंनि नाम बुङालासे मोसौनो दै दौहैनो होननानै नोङो बुंबाय। नों बायदि बिजावजालि आरो आं बहा मोननो? संसाराव 100 जनाव सासेल' दङ, बे जाबाय नों। बिजावजालिनि मादाव नों सासे गियानि बिजावजालि। नों बायदि बिजावजालि बहा मोनो? आं गासैखौबो हमदां हादों। जोमै, आंखौ बारा बाख्नायनो नाङा। आं बाख्नायजानाय मानसिमोनब्ला दिनै आइजों नाथ्रोदजाबाय थाजानाय नङामोन। आं मानसिया गाज्रिसो। आं गाज्रिखायनो आं सैजाया, अनजाया, जेब्लायबो नाथ्रोद खालामजायो। जेनां ओंखाम खालाय जब्बाय थानाय सासे सैमा। नङा जोमै, आइयासो गाज्रि, नों गाज्रि नङा। बुंनो थाङोब्ला ओंखाम खालाय जमबाय थाग्रा सैमाया आइसो, जोंनि बिखुनजो। आइनि गोसोआ बेबायदि, फिसाला सानैनि गेजेराव, बिहामजो सानैनि गेजेराव बिजों नङा बिजों, बिजों नङा बिजों थारलाय बारलाय जालायबाय थायो। नोंनि माबा मोनसे दाय नुयोब्ला बे आंनो खोन्थायो, आंनि माबा मोनसे दाय नुयोब्ला बे नोंनो खोन्थायो। ओरैबायदि मानसि, बियो सोरजों फुसिजागोन भबिष्यतआव बे गावबो साननानै मोनाखै, सानदों थारलाय बारलाय आं थाबाय थागोन। आं मोनथिजोब्बायथ', आइयानो गाज्रि, आइयानो, नों गाज्रि नङा। आरो बुंनो थांबावोब्ला आंबो गाज्रि जानाय नङामोन, आइनि थाखायनो जाजोबदों। न'खरनि गुबै बिमायासो थिग थानांगौ, अब्ला गासैबो फिसायानो थिग थायो। नंगौ जोमै। दे लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै।
गाबोननि फैनो गोनां भिडिअखौ नेनानै थादो। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ सानफ्रोमबो नायबाय था। नोंथांमोननि थाखाय आं सानफ्रोमबो मोजां भिडिअ लाबोनो नाजासिगोन। मानो होनोब्ला आं बे साननैसो गोबां समनि आंखालाव गोबां बिजिनि गेजेरजों दङमोन। पुतुला बनायनायाव आं फुल टाइम होनो हायाखैमोन। बेबारनिफ्राय आङो फुल टाइम होनानै नोंथांमोननि लागै मोनसे मोजां काहानि लानानै फैगोन। नोंथांमोना सानफ्रोमबो नायबाय थादो आरो लाइक कमेन्ट खालामबाय थादो। आरो दाबोसिम जुदि सोरबाफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थादो। दे बिदिब्ला उर्ला पुतुला चेनेलनि फेमिलि साफ्रोमबो लाभ इउ।